हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। बे आपडेट फिल्म प्रडाक्शन दिहुनजानो गोनां फैगौ 2022 मायथाइनि आबुं बर' सावथुन। बे सावथुननि टाइटेलानो जादों आगर गैयै आर'नाइ। जाय सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन बिथां स्वरां नार्जारि, mwkthang नार्जारि, जन्मनि आरो गोबांथार फावगिरि बिथांमोनखौ। आरो बे सावथुनाव डिरेक्सनखौ खालामदों प्रबिन बर'। बिथां बे सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ बिथांमोना बावैसो सिगां AGOR प्रडाक्शन इउटिउब चेनेल रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखैबा नायनो हागोन। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला 2022 मायथाइयाव सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामगोन। ट्रेलारखौ नायोब्ला बे सावथुनखौ मोनसे एक्सनजों बुंफबनाय मोनसे आबुं बर' सावथुन जागोन। जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय मानोना बे सावथुनजों mwkthang नार्जारि आरो swrang नार्जारि। नोंथांमोना दा ट्रेलारखौ नायनानै लाग्रोदो। डिस्क्रिप्शनाव आङो लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन। मानोना आं बेफोरबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।